तो हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ दा फाइनाली मोनसे जबनि आपडेट लाना फैदों एप्रेन्टिस बेनो जाबाय पस्टआ 3164 भेकेन्सि दङ आरो आसामनि थाखाय जोबोर भेकेन्सि दङ एप्लाइआ 27 एप्रिलनिफ्राय सोलिबाय लास्ट डेट 15 मे तो नोंथांमोनाहाय एप्रेन्टिस पस्टआव एप्लाइखौ खालामनो हासिगोन दा गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन सिगाङाव जे एप्रेन्टिस पस्ट ओंखारदों ओंखाराखै होननानै वेलआव दा वेलनि नोंथांमोना साख्रि मावनो हागोन एप्रेन्टिस पस्टआव आरो बेसेबां गोबाव मावनो हागोन बिनि सायाव नोंथांमोना डिटेल्सखौ मोनलांबाय थागोन दा बेखायनो जों फैग्रोबाय अफिशियेल साइटआव दा अफिशियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो बेबायदि मोनसे मोनगोन इन्टारफेस आरो बेयावनो एप्लाइआ सोलिगोन आरो रेजिस्टारा जागासिनो दङ थ' नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड दङ खालामदो आरो बेखौ खालामनो थाखाय बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ बैसो नांगौ जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन दा ओंखायनो जों नायनोसै फैदो अफिशियेल नटिफिकेसन थ' नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनोबा लास्टआव लाइक कमेन्ट एन्ड शेयारबो खालामदो जाहाथे बयबो मिथिनानै एप्लाइखौ खालामनो हायो दा नै बे जाबाय अफिशियेल नटिफिकेसन बेखौ आरो नोंथांमोना डिसक्रिपसननिफ्राय पिडिएफ फाइलखौबो डाउनलड खालामना लानो हागोन आरो बे जाबाय एंगेजमेन्ट नोंथांमोना जानो हागोन एप्रेन्टिस पस्टआव एज ए कन्ट्रेक्चुअल हिसाबै एबा ट्रेनिं लानाय हिसाबै बेनो जाबाय वेल एन्ड नेचारेल गेस कर्परेसन लिमिटेड दा बेयाव माखासे बेबादि रोखोमनि पस्ट दङ आरो सिट दङ दा बेखायनो जों फार्स्टआव मोनदों देहरादुन दा जोंनो बे देहरादुनखौ नाङा जों डाइरेक्ट आसाम स्टेटखौ नायगोन जेराव पस्टआ दङ सिलचराव दङ बेनिफ्राय दङ जरहाटआवबो दङ आरो लोगोसे गोबां रोखोमनि दङ बेयाव बाहागो राननाय दङ आरो पस्टआ आसाम स्टेटनि थाखायनो बांसिन दङ दा बेखायनो जों नायनोसै फैदो आसाम स्टेटखौ दा पस्टआथ' गोबां रोखोमनि दङ एसिस्टेन्ट दङ बेनिफ्राय अफिस एसिस्टेन्ट दङ एकाउन्टेन्ट दङ लेब टेकनिशियान दङ दा बेखौ दोनथ'नानै जों डाइरेक्ट आसामाव फैनोसै अके दा डाइरेक्ट आसामाव फैनाय लोगो लोगो जों बेबायदि मोनबाय जरहाट दा जरहाटआव दङ माखासे सिट्स दङ गासै 110 दङ बेनि गेजेराव गोबां रोखोमनि पस्टआ दङ ट्रेडआ आरो फार्स्टआव दङ एकाउन्ट एक्जिकिउटिभ दङ गासैबो 12 दङ आरो नोंथांमोना बेखौ नायना लादो राइट साइडआवहाय अफिस एसिस्टेन्ट दङ बेयावबो 12 दङ आरो इलेक्ट्रिशियान दङ फिटार दङ इन्स्ट्रुमेन्ट मेकानिक दङ लेबरेटरि एसिस्टेन्ट दङ मेकानिक दङ मटर भेहिकेलनि आरो मेकानिक डिजेल दङ आरो वेल्डार दङ थ' बेनिफ्राय सिलचरावबो दङ दा सिलचरावबो दङ स' नोंथांमोना नायदो भेकेन्सिखौहाय गोबां रोखोमनि दङ बेनिफ्राय पस्टआ गासिबो सेमानो बाट बेयाव सिटआ एसे आलादा आलादा दङ अके स' बेखौ नोंथांमोना नायना लादो आरो बेनिफ्राय थ' गोबां रोखोमनि फिटार दङ सिभिल दङ वेल्डार दङ सार्भियर दङ स' नोंथांमोना मेकानिकेल दङ दा बेयाव सोर इलिजिबोल जायो जों बेखौ नायगोन आरो बेसेबां फरायनाय जानांगौ बैसो बेसेबां जानांगौ जों बेखौ नायनोसै दानिया दा जोङो क्राइटेरियाखौ नायोबा बैसोनिया जाहैबाय 18 इयार्स गाहायसिनानो नोंनिया 18 इयार्स जानांगोन बेनिफ्राय गोजौसिना जाबाय 29 इयार्ससिम एसटिफ्रा एप्लाइ खालामनांगोन नाथाय बे नर्मेला जाबाय 24 इयार्स 18 निफ्राय आरो बार्थडे दङ स' नोंथांमोना बार्थडेखौ नायना लाबानो जाबाय 15 मे 1998 निफ्राय 15 मे 2004 नि गेजेराव दङबा एप्लाइ खालामनो हागोन नाथाय बिनि खम बाराबाबो एप्लाइ खालामनो हायो एसटिफ्रा मानोना 5 इयार्स बेयाव कनसिडार दङ दानिया क्वालिफिकेसन बेसेबां नांगौ बे पस्टआ एप्लाइ खालामबाय एप्रेन्टिसआव दा फार्स्टआव दङ एकाउन्टआव दा एकाउन्ट एक्जिकिउटिभआव दङ बेचेलर डिग्री पास खालामनांगोन कमार्स लेभेलनिफ्राय पार्सेन्ट नाङा जेबो जास्ट कमार्सनि स्टुडेन्ट्स डिग्री पास खालामनाय जानांगोन होमबानो एप्लाइ खालामनो हागोन आरो अफिस एसिस्टेन्टआवहाय जायखिजाया डिग्री पासआनो एप्लाइ खालामनो हागोन बिएआनो जा बा नोंथांमोना बिबिएआनो जा बा कमार्सआनो जा जायखिजाया एप्लाइ खालामनो हागोन डिग्री पास जानायफोरानो आरो बेनिफ्राय सेक्रेटारियेट एसिस्टेन्टआव आइटिआइ खालामनांगोन ट्रेड नोंथांमोना स्टेन'ग्राफि कर्स लानाय जानांगोन आरो कम्पिउटार अपारेटराव नोंथांमोना आइटिआइ खालामनाय जानांगोन बा सिअपि ट्रेड नोंथांमोना लानाय जानांगोन आरो ड्रग्समेन दङ इलेक्ट्रिशियान दङ बेयाव अलमस्ट आइटिआइ नांजोबगौ दा आइटिआइ दङबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामदो बेयाव सिरियाल नाम्बार दङ 5 6 7 8 9 10 बेनिफ्राय 12आव दङ 11आवबो दङ आइटिआइ खालामजोबनांगोन गासैबो पस्टआव नोंथांमोना बे लेभेलनि ट्रेडनिफ्राय आइटिआइ खालामनांगोन अब्लानो जेरै फिटारनिफ्राय आइटिआइ खालामनाय दङबा इलेक्ट्रिशियाननिफ्राय आइटिआइ खालामनाय दङबा बे पस्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन एप्रेन्टिस पस्टआव बेनि जाबाय वेलनिफ्राय एन्ड नेचारेल गेस दं नोंथांमोना बेयावहाय एप्लाइखौ खालामनो हागोन थ' दानिया जोंहा बेसेबां सेलारि मोननाय जागोन पार मान्थ ट्रेनिं लाबाय थानाय टाइमाव एबा एप्रेन्टिसआव दा जायफ्रा ग्रेजुवेट लेभेलाव खालामगोन 9000 पार मान्थ मोनगोन आरो एप्रेन्टिसआव ट्रेडआव खालामबा जायफ्रा आइटिआइ 1 इयार दङ 7700 आरो 2 इयार्स आइटिआइ दङबा 8050 रुपिस आरो डिप्ल'मा एप्रेन्टिस दङबा 8000 पार मान्थ नोंथांमोननो होनाय जागोन दा बेखायनो स' नोंथांमोना जायफ्रा इलिजिबोल जायो बा सेलेक्ट जायो थ' नोंथांमोना मोनगोन बेखिनि सेलारिखौ आरो ट्रेनिं लाबाय थानाय टाइमावनो आरो बे डिउरेसना ट्रेनिङा अनलि 1 इयार जागोन आरो बेयाव नोंथांमोनखौ एग्जाम लानाय जागोन एग्जामाव जायनो मोजां नाम्बार मोनो बेयावनो नोंथांमोना सेलेक्सन जागोन बेयाव जेबो स्किल टेस्ट गैया जायखिजाया नोंथांमोना एग्जाम पास जानाय लोगो लोगोनो बे ट्रेनिंखौ लानो हागोन बा डिप्ल'मा लानो हागोन आरो डिप्ल'मा लाबाय थानाय टाइमावनो नोंथांमोना पार मान्थ सेलारिबो मोननाय जागोन थ' बेनि सोमोन्दै लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ आरो पिडिएफ फाइलखौबो डाउनलड खालामना ला
गासैखौ फारि फारि नायनो थाखाय गासैबो डिसक्रिपसनाव लिंकआबो दङ आरो एप्लाइनि लिंकआबो दङ आरो नोंथांमोना जाहाथे बुजिसिनो ओंखायनो PDF फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लादो दा वेबसाइटआ बेनो स' नोंथांमोना नुनो हादों बे वेबसाइटआव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन